4 बोसोरसोनि उन्दै गथ'खौ लाफानानै गावनिनो फिसाय खगेन बसुमतारीखौ बेंगालराव रां खामायनो थाहैनाय फिसायखौ खौरां हराजासे बहाबा खारदों रैसुमै बरगयारिया। आथिखालाव खारनाय आरो खारनाय हाबा जाखानाय हिन्जाव आरो हौवाफोरनि खारनायनिल' बादायलायनाय बायदि जाबाय दानि समाव। बेबादिनो जों दुखुआव दङ, जानोबो खहाबला लोंनोबो खहाबला। आंनि बिमानि फिसाजो बेखौ लांफादों, बेखौ फैजानो लुगैदों। बिमानि फिसाजो दंमोन आंहा, देलायलायदों, बेखौ लांफादों। अन्नानै फैफिनबा हामगौ। चिरां जिल्ला सान्थिपुर आउटपस्ट एबा सान्थिपुर ओनसोलनि सिमलाबागान गामिनिफ्राय चिरां जिल्ला दादगारि हाथिसारनि फुलबारि गामिनि खगेन बसुमतारीजों हाबा जाहैनाय रैसुमै बरगयारिया थांनाय रबिबार दिनखालिनिफ्रायनो गावनि आंगो सासे 4 बोसोरसोनि फिसाजो लाना बहाबा खारखोमाना दं। गावनि फिसाय खगेन बसुमतारी बेंगालराव रां आरजिनो थाहैनायखौबो जेबो खौरां हराजासे। खारखोमानाय रैसुमै बरगयारिनि नखरनि बिदा मालदां बरगयारिया फोरमायनाय बादिब्ला, हाबा जाखानाय खांख्लाबादानि थागिबि सासे बाथा मुंनि हौवाजों केरेला ना बेंगालर नोगोराव खारखोमालांदों होननानै सन्देह खालामदों। बिनिखायनो दुखु गोसोजों खारनाय रैसुमै बरगयारिखौ बिदाजों लोगोसे बिफाया खौरां बिजोंनि गेजेरजों फैफिननो खावलायहरदों आरो सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला नखरनि जामबुं नम्बराव खौरां हरनो खावलायो। नखरनि जामबुं नम्बर 9864130954 बे नम्बरावनो खौरां हरनो हागोन। नानावखौ मोनलांदोंमोन फुलबारियाव सिमला बागाननिफ्राय। गावसोर न'आव बिखुनजोजों बिहावजों मा जालायखो खारना दंहैयो दा, अननानै फैफिनबा हामगौ नंदों आं। दा खोनादों जोङो बेंगालराव दंहैयो होननानै, तामिलनाडुआव दंहैयो होननानै। सोरबाफोर नुबाय बायोबा अननानै आंनि नाम्बाराव हरनानै हो। ओंखारलांनाया रुबिबार 7थायाव ओंखारदों जाहैदों न'निफ्राय। बिनि फिसाया अबाव दं दा? बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन। ओमफ्राय बेहाबो फैसिगोन आरो फैनाया, गारि गाखोबाय। फिसाजो दंफायोमोन ना? औ, फिसाजोबो दंफायो। बेखौबो लाफाबा हामसिगौ नंबाय जोङो। बबेयाव सोरजों थांदों होननानै सन्देह खालामदों नोंसोर? सेंग्राखौबो मिथिया जोङो अबाव दंहैयो। खोनानाय बायदिबालाय खांख्लाबादान नामा होनदों, थेवब्लाबो जोङो हमनो हाया खांख्लाबादाथारनि ना अबेनि। मा नाम होनो ओरैनो मिथिनायाव नोंसोर बै सेंग्रानिखौ? सेंग्रानिखौ मिथिनाय बायदियाव बाथा होनो बायदि खोनादों जोङो। ओरैनो दा जगाजग दङ नामा? औ, जगाजग दङ। फन हरबाबो हौवानाव बुबाबो हौवायाबो हमा, बिसिनाव बुबाबो बिसियाबो ब्लेकलिस्टआव सोनानै लायो मबाइल नाम्बारखौ जोंनिखौ। गैयाबाबो जोङो 15 जन 12 जनसो बिसिनि नाम्बाराव फन खालामबाय थायो। मोनथिजोबहैबाय, ब्लेकलिस्टआव सोनानै लाजोबबाय, बिजि खालामनानै लाजोबबाय जोंनि नाम्बारखौ। ओरैनो मानो थांदों होननानै सानो नोंसोरलाय? मानो थांनो माने बे हौवाजों थांदों बायदि जों सन्देह'। बेसे गोबाव जाखो बे हौवाजों सोमोन्दोआ नोंसिनि मिथिनायाव? जोंबो मोनथियासै, बे थांखालिल' जोंबो मोनथिनाय जाहैबाय। दा नोंसिना न'आव खोन्थाहरजानो फैफिनजानो लुबैयो? औ, फैफिनजानो लुगैदों जोङो। जों बेखौ बुबाबो मायाबो। मा बुंहरनो सानो बे नोंनि बिनानावखौ बे भिडिअ'नि गेजेरजों? आं फैफिनजानो लुगैदों। माबायदि दं नोंथांमोना न'खराव दा बे थांखांनानै? जों दुखुआव दङ, जानोबो खहाबला लोंनोबो खहाबला। आंनि बिमानि फिसाजो बेखौ लांफादों, बेखौ फैजानो लुगैदों। बिमानि फिसाजो दंमोन आंहा, देलायलायदों, बेखौ लांफादों। अन्नानै फैफिनबा हामगौ। मायाबो मिथिंबो खालामा जोङो। अन्नानै सोरबाफोर नुबाय बायोबा बे नाम्बाराव, आंनि नाम्बाराव खिथाहर, हमनानै दोन, जों लायगोन। आच्छा, ओरैबायदि जाबाय मा खालामबावनो। गथ'आ आंनिनो गथ'मोन। उमुग गामियाव माबायाव मैद्य फुलबारियाव हाबा जाहैदोंमोन।
हाबा जाहैनानै फिसाइया माबायाव खामानि मावहैदोंमोन बेंगालराव खामानि मावहैदोंमोन बेवहाय बोरै मा सानखो जोंबो मिथिजोबा जाबाय बेहा दाबसेयाव जोंहा दाबसेयाव बे जाथाया जादों आरो माब्ला थांनाय थांनाया जाबाय दाख्लै रबिबार खालि थांदों सोरजों बबेयाव थांदों होननानै मिन्थिदों दा नोंसोर जोंथ' मिथियाखै माबाखौ बेबादि थांगोन होननानै जों मिथियाखै नङा दा बबेयाव दंहैयो होननानै नोंसोर आन्दाज मोनदों सन्देहआवथ' जों दा खोनानाय बायदियाव माबा गामिनि थादोंमोनलै नङालाय नङा तामिलनाडुआव दंहैयो बादि एसे सन्देह दङ आरो सोरजोंबा दं नामा बे गाव गोसोनानै लायनाय रं नाम्बार जानाय हौवाया बेजोंनो दंहैयो बादि मोनदों जोंनि सन्देहआव नाम थाम एसे मिथियो नामा नामखौथ' जों मोनाखै बे हौवानिखौ दा नोंसोर मा लुबैदों जोङो मोनबा गोसो गोथारै फैफिनजानो लुगैदों आरो नोंथांमोन एकदम असान्थि ओंखाम खहाबा दै खहाबा सिजुनैनो फिसाजो दङ 4-5 बोसोरसोनि गथ' दङ लांफादों बेखौ